एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै आङो थांगासिनो दङ बबाव थाङो नायदो नोंथांमोना आं दुधनৈ कलेजाव थांनि नोंथांमोनाबो नायबाय था आंनि भिडिअखौ आरो ना बे लामाखौ नाय जोबोरैनो मोजां ग्रिन नेचारेल फ्रेश हावा जोबोरैनो मोजां नाङो बे लामाथिं नोंथांमोनाबो फै मालाबा बेरायनो जोंनि फाइनाली जोंनि कलेज सफैबाय नायदो जोंनि दुधनৈ कलेजखौ नोंथांमोनाबो हाब्बाय जोंबो गेटआव बहुत दिननि उनाव दिनैसो कलेज सफैदों र' एकदम मोजां नांलायदों हेलौ सफैबाय र' कलेजाव बेनो जोंनि कलेज नोंथांमोनाबो नायबाय थादो जोंनि दुधनৈ कलेजआ माबायदि नायबाय थादो भिडिअखौ नोंथांमोननोबो आं देखायनोसै जोंनि कलेजखौ सोरबा नुवाखैब्ला नायना लादो दिनैसो फैदों कलेजाव कलेज लकडाउन होनायनिफ्रायनो कलेजाव फैनाय जायाखैमोन नायबाय था नोंथांमोना आरो बियो जाबाय जोंनि कलेजनि फुख्रि क्लास गैयाबाथाय जों बेयाव फैयो ओरैनो आरो बेयाव फट' उथिनोबो जोबोर मोजां सेल्फियानो बेवहाय गोदान गोदान स्टुडेन्टफोरा एडमिसन लानो थाखाय फैदोंमोन कलेजाव सानबाय आरोना बेसेबां आरो जनानै थानो कलेजखौनो गिदिंना फैनि गोबाव समबो जादोंमोन नुवाखैमोन नोंथांमोनाबो नायबाय था नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो सानदों एडमिसननि थाखाय फैगासिनो दं स्टुडेन्ट सानबाय आरोना सानैजों माने मा खालामना थागोन अलप पसनि होननानै गोबाव समनि उनावसो लोगो मोनलायनाय ना लोगोजों अलप फानि खालामबाय आरोना आरो लोगोफोरखौ नेगासिनो दङ जों दाबो सफैयाखै लोगोफोरा जोंना कलेजाव खामानि दंमोन जोंहा मोननैसो फिसा खामानि बेनि थाखाय प्रिन्सिपाल सारखौ नांगौ जोंनो प्रिन्सिपाल सारा फैथ'वाखैमोन बेखौनो नेगासिनो दंमोन जोङो बेखौ नेगासिनोमोन फाइनालि बिसोर सफैबाय आंनि लोगोफोरा Bobby, bro. Halo, Priya. Harus ya Riklina. Gobaw समनि उनाव लोगो मोनदों दिनैसो so excited karena लोगोफोरा बन्द मोननानै Mana gayakin mai? Ang kaitera. Oh, Bài điếu. What happened? Headset headset này. Headset. Làm gì kia sih? दायो जों कलेजनि खामानिखौ फिनिश खालामनानै बाजाराव थांनो ओंखारबाय आंनि लोगोआ गस्ला लायोनो नायगासिनो बिथाङा लादो मोजांखौ लादो
नाय मोजाङैनो नाय दे गस्लाफोरखौ नै आरो लागासिनो दङ बिसोरो मा जि लादों ला थाबायनो नै दायो आरो आंनि लोगोआ बिनि मबाइलखौ 10% खालामनो होयोनो स' खालामगासिनो दङ मबाइल शपआव स' आं भिडिअखौ सर्ट खालामदों माने एसेबां गोलाव खालामलायासै नोंथांमोना नायबाय थादो आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं आसा थाबाय स' आंनि भिडिअखौ नायबाय थादो नोंथांमोना दासो आसोल जायगायाव फैदों र' जानो थाखाय जोबोरैनो ओंखाम उखैगासिनो दंमोन आरोना जोंखौ जानायाव दा रंजानायाव अरायसम फार्स्टखा जों जाबाय लोंबाय दायो न'आव थांनोसै जोङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हरो लोगोआवनो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो थेंक इउ